थांबाय आंनि असे माने निजा बिजावजालिया माने रुंसारि जालांबाय आरो गैला माने सनिबारैनो 4:30 माने थैबाय ओरैनो अलबला हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय गोबावनि उनाव दिनै खावब्लाब्ला नोंसोरनि गेजेराव नुजाफैलायबाय लोगोफोर माने ब्लग लाबोनाय जाथाराखैमोन आङो मैया मोनसे होदोंमोन आरो मैया मोनसे ब्लग होदोंमोन बि जाबाय आङो जेब्ला हासबेन्डजों बाटिन्दियाव थांदोंमोन ना बाजाराव बिमोन आरो ओमफ्राय न'आवनो दा थानायाव आङो बानायनाय जाथाराखैनो दासान्दि माने न'खरावबो जोंबो जोंहा माबा गेदेर घटना जानो थांबाय बेनिखायनो हथादै थैलांबाय आरो गथ' गथायखौ न'खरखौ गारना जोंखौ गारना बे माने थांबाय बे बुहुमाव गैला माने दुखु नांना दङ बिनि थाखाय बिदिनाबो माने जेबो बेफोरखौ बिदि भिडिअ सिडिअ लानाय जायाखै आङो बनायनाय जायाखै ओमफ्राय दिनैसो नोंसोरनो आङो फोरमायबाय आरो माने आंनि निजा असे बिजावजालिया माने गैला लोगोफोर बे बुहुमाव गैला रुंसारि जालांबाय आरो सोखाङो बिनि महर मोखां रायलायनाय गोसोआव फैबाय थायो आरो नुजाफैबाय थायो बिदिनो दा जोङो रुनानै जागासिनो दङ ओंखाम ओंख्रि मिरामिस सालायगासिनो जोंनि न'खरा ओमफ्राय बिनि थाखायनो जोंहाबो हासबेन्डआ माने माबायाव ट्रेनिंआव थांदोंमोन नालाय बिखौबो फनाव होखानानै लिंहरबाय ओमफ्राय बुधबारनि मोनायाव मोनफैदों बियो बुधबारनि मोनायाव मोनफैदों हासबेन्डआबो फनाव होथारबाय नालाय न'नि मानसि फैयाबाबो जाया नङा होमबा लोगोफोर बिदो जों जेब्ला माबायाव ज' थायो बेसे फुजा होनाय थाङोमोन सोरनावबा आलासि जानो थांबा न'निफ्रायनो ज' थाङोमोन हाबायावबो थाङोमोन फुजा होनायनो ज' बेसे थाङोमोन दा अबाव मोनबावनो सोरदो थांबा नङा होमबा लोगो नाङै थाङोमोन आरो जोङो फुजा होनाय थांबा ओमफ्राय जोङो दख'नाफोरखौबो ओरैनो सेम लाबाबो ओमफ्राय खालारफोराबो बेलेग बेलेग जायो जेरै खनाफोरखौबो बायोमोन एखे आसारफोरखौबो जेरै जों सेमानो बाय खालारफोरा आलदा आलदा जायो आरो मोनसे बुस्थु जि पसन्द जायो बेखौनो बायो जेरै नै नाय बि फुलखौबो जोङो रडनिफ्राय लाबोदोंमोन ना एखे सेम लाबोदों बिदो आंजों बिजि पसन्द खालामो बिखौ आंबो पसन्द खालामो सानैबो एखे बुस्थुखौनो बायोमोन आरो दा गैला थांबाय गोसोखांबाय थायो आरो गोसोआव बिदि रायलायनाय बुंनाय माबाफोरा गोसोआव फैबाय थायो सिन्था नांबाय थायो गथ'फोराबो दा आरो माथो खालामनो थांनायखौ आरो गथो मोनबाय था नङाबा मानसिनि जिउ मा समाव मा जायो पात्ता मोना सोरबा हथादै हरखाबै बेमार जानानै थैयो सोरबा ओरैनो माबा हथादै माबा माबि जानानै दुनियाव बिदिनो थैगासिनो थायो नङा होमबा गोमानायखौ आरो थांनायखौबो मोनफिना नै खोमोन माखासे फैजोब्बाय ना बा दा बिनि सारद'आ जाथ'वाखैनो दाहा थांखांबा बे साननैसो थानानै बिनिया सारद' जागोन आरो जाथ'वाखैनो सानथाम सानब्रैनि उनावनो माबागोन दा न'खरा दुखु दा मैयानिफ्राय मैयासो माने माबाबो खादोंमोन जोंहा पेन्डेल माबा पेन्डेल इनि सारद'नि माबा प्लास्टिक आरो कापुर सोंनो माबादोंमोन मैयासो ओमफ्राय मैयानिफ्रायसो अखा हादोङो दाबा सानदुंआव मा जायो बोथोराथ' साननैसो थिग थागै नंबाय दंमोन मा बुंगोन आरो मानसिनि नङा होमबा लोगोफोर मा समाव मा जायो सोर मा जानानै मा जालाङो गोसोआव बिराद दुखु मोनबाय थायो दा जों सानै हिनजाव सासे हौवा सासे थालांबाय सासे क्लास 10 फरायो हिनजावसाया आरो हौवासाया कलेजाव फरायो आरो दा माथो खालामनो आरो बिदिनो थानांसिगोन दा बिखुनजोआबो बारा देहा पाति हाबांला बुरैबायबो माइ गायनो होननानै मालाय खोथिया फुलायदोंमोन बै नै बेनिखौ गैया न'निखौ एबारनो बिनो गायजोबदों न'नि माइखौबो गायनो ना बारियावबो हा दङ बिखौबो गायहैबाय थादों बियो ओमफ्राय मादो आरो न' एबार खामला सासे जानो लादों ओमफ्राय गावबो थांबाय थादों गायहैदो आरो ओमफ्राय बे न'निखौबो खोथिया फुदोंमोन शनिबारैनो खामला लानानै ओमफ्राय माबादिया बिदिनानो बेलासेयाव खामलाफोरनोबो ओंखाम ओरि होलायबाय ओमफ्राय मा हथादैनो गोमालांबाय बै बेनिखौबो गायदो होननानै माबादोंमोन गैया मोनदिया मा खालामबावनो नङा होमबा लोगोफोर
जोबोद दुखुआवबो लाबोनो गोसो जाया आरो आंनि देहा पातियाबो थिग नङा बिनि थाखायनो बानायनोनो गोसो जाबाङा जालांनाय जादों ओमफ्राय दिनै लाबोलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय अखाबो हागासिनो दं मैयानिफ्रायनो मैया बेलासिनिफ्राय हादोङो हाथाराखै बिलाइ सान्दुं दुंगासिनो दंमोन ओमफ्राय दा हाबाय दं फुंनिफ्रायनो हादोङो ओरैनो फिसा बारा गोसा बुरजाबो हायाखै ओरैनो साब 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 सेब जादों मैया बेलासि माबानि थिनथासोफोरनिफ्रायनो हादों आरो दाबो हागासिनो दं ज्राब ज्राब ज्राबनो ओमफ्राय जोङो माने फुङाव ओंखामखौ जानायानो जादिया साहा लोंनो थाखाय बुद एवनानै ओमफ्राय दा संखाना जानोसै बोथोरा बेनो गाज्रि मा खनले खनले बारे बारे जाबाय थानोना बिनि थाखायनो ओमफ्राय संथ'नाय जायाखैमोन दा आरो दालि रुना जानोसै ओमफ्राय माबानोसै आरो बुद सोमना दोनोमोन मुदुफुल होना दालियावनो रुना जानोसै निरामिस गन्थंआबो दानफायगासिनो आंना सानथामानो जाबाय माने माबा गगा नांनानै माबाबाय दं साननैसो थान्दा स्प्राइट रिमास आरि लोंबाय दंमोन ओमफ्राय थालिर हिरिबो जाबाय दंमोन ना देहायाबोथ' ओंखाम हिरि जाबांनो हाया फिथाइ सामथाइ बिदिनो माबा माबि जालु जाला जानानैनो आंना थाङो बिनि थाखायनो देहाया राननायनि सायाव रानलांजोबथारबाय आंना ओंखाम जानो हायैनो जाथायबाय दं ओमफ्राय सारै नाथायबाय थानाय एग्जा आरो नै फार्स्टआव खोमायावबाय बोरैबा नाङैबाय थायो होखेनाय ब्लक जानाय हेन नांबाय थायो आरो बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलायनो सापर्ट खालामलायदो आरो लोगोफोर ओमफ्राय उसुङाव थांनोसै लोगोफोर दा साननि हासबेन्डआ फैदोंना जोबोर गोसोआ खुसि मोजां नांदों नङा होमबा जले इयो जाथानायाव देहाया दा बिसिनायाव थानानै जानोबो लोंनोबो हाया नालाय सिन्था जाबाय थायोमोन सासेया थाबा आं जानो लोंनो लुबैनाय बुस्थुखौ बाजारनिफ्राय होफैगौमोन आंनो बिखौ जा होनना खोन्थागौमोन ना बि फैदोंना जोबोर गोसोआ खुसि मोजां नांदों आरो मानोना जानो लुबैनाय बुस्थुखौ होफैगोन दा जानो संनानै होगोन आं दा मावबांनोबो हाया बिदा माने देहाया जानो हायोमोन देहाया दुरबल सायाव दुरबल जालांगासिनो दैनि फारसेयाव दैखौबो मोजाङै लोंनो हाया बिनो अआरएस लोगो गेजेर गेजेर बिदिनो आरो ओंखाम जानो हायाबा बबेनिफ्राय मोनफैगोन नङा होमबा लोगोफोर गथ'ना थैनायदोंबो आरो खस्थ' मोनदों उन्दुबा मैया द्रप होबाय दं आरो ओमफ्राय उन्दुबा आरो बारा नारसिनोमोन स्रां मोनलायबाय आदार जाफैलायबाय आं आरो दै गुदुंजों दुगैजायाखै थान्दा दैजों दुगैबाय दङ बाहेराव नायनोसै फेसायाव खादो बाबुलाबो नै फारसेथिं उन्दुना दं आरो उसुङाव नायगोननि माबादो खादो नै दा मारिनानै साखर फैयोना नै हेल' हारबेबि नोङो मा खालामदों देलाय बिथिंजाय नै जोंहा ओंखाम संसै आरो ओंखाम संनोसै ओंखाम संबाय माबादो नै बुद सोमना दोनदो काबुलि बुद आरो मोनसे सानादो होदो सोमना दोनदो बेखौ रुयाखै होननानै फुङावसो मैया हराव सोमना दोननाय जादिया फुङावसो सोमदों आरो बिदा बिखौ रुना जानोसै ओमफ्राय दालि दासान्दि दालिखौ जागासिनो दङ ओमफ्राय नै आंना अनलाइननिफ्राय अर्डार खालामनानै बेखौ बिहरदो बिखौ लोङो गाइखेरजों गलायना ओमफ्राय नै बिखौ लाबोफादो बिथाङा जानो बोथोरा बाहेराव बोरै नायदि गथा नारथेगासिनो अखा नै इफोरो मैयाबो जा गोसा हादोंमोन ना इफोरो फुरा सिजोबदों नै प्लास्टिक खोबना दोनदो सेन्देलखौ मैया गोसा अखा हानायाव फुरा आरो बोरैबा जाजोबदोंमोन आरो इखौसो लेम होजोबलांदों अखाया बाय ख्रेब ख्रेबसो हादों बारा बुरजा बायाखै खेसेर खेसेर हाबोनाय बिदि अखाया ना गारनोबो नागिरा आरो नै थुलाबो इयावनो थाबाय नै फुरा बैया इखौ लेम होजोबदोंमोन इखौ दिखांनानै फैदों नै इबो बाय बोरैबा जादोंमोन नै इयो नै लोगोफोर माबादोंमोन बिबारा बारबाय दंमोन ओमफ्राय माबा इयो रानलांनानै माबादों हास'ना होदों बिबार दंमोन इयाव हास'ना होदों नै इयोबो गोदान खिलिबोगो बेयावबो दा अखा हाबाय दंना मोजां माबादों दा साथि बोन्थि लगायनाय जाथ'वाखैनो जोंहा माने खेसेर खेसेर माइ फुरा फोथाराव ओरै गायहोलांबाय नै खिलिखौबो नै जोंहाबो गायबायानो खामला होदों आरो न' गायनाय जायासै बेयावबो गायबाय जाहानि बिखुमजो जायो जाहानि न' खाथिनिनो
हैजाम गायबाय सेरखे सेराव अखा हानायानो हानाय बाहेराव थांनो नागिरलायबाय नै हासबेन्डआ मुदुफुल खानो थांदों दा माने मुदुफुल दालियाव होनानै रुना जानो नागिरदों गाहायावबो थायदों ओमफ्राय गोजौआव दं लुवार जायो दा अखा हाबाय दंना लुवार नै फैसै बे गाहायनि होनोखा मानाव जागोन दे खायसेयानो अखायानो खिसोर खिसोर हाबाय दं बिदि अखाया गारनो नागिरा आरो बियो बाहेराव थाङो सि सि फैबाय दं एकदम माबा स्राब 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 फाहारबा ओइ थेरै माबाबाय थायो लाबबाय नै जायख्लाखौबो इयाव फेना बया जानायखायनो माबा फामबायदों बेयाव दोननाय जादों माबायाखायनो दिनै नोंसोरनि सिगाङाव आङो आंनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय ओरैनोथ' ब्लग ओरैबो लाबनाय जाबाय गेजेर गेजेर गोबावदो लाबनाय जागोन आरो ना मा होनो लोगोफोर लाबबाय थानोथ' ओरैनो हाथ'वा गोबावदो लाबगोन बिदिनो सापर्ट खालामलायदो नङाबा लोगो गावजों गाव होनबा ब्लगखौ बारा गोलाव बानायला आं लोगोफोर दिनै ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव गासैखौबो लोगो मोनलायगोन होनबा बाय बाय लोगोफोर